Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। दिनै बर'नि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथा सान। दिनै 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथाया 2 बोसोर आबुं जाबाय। बिटिआर गोजोन गोरोबथानि नैथि बोसोरारि फालिथाय सानखौ दिनै क'क्राझार जिल्लानि दतमायाव थानाय थुलुंगाफुरिनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारिनि गेजेरजों जागायजेनो। दुखुनांथाव बाथ्रा दि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियावनो दं। दिनै बिटिआर गोरोबथा सानाव मानगोनां रन्जन दैमारिखौ थाबैनो उदां खालामनांगौनि गोबां बर' सुबुंफोरा ससियेल मिडियायाव पस्ट होनानै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, नखर मन्त्रि अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'निसिम दाबि दैखाङो। मुंख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरा मावफुंजाबायब्लाबो दासिमबो गोबां दफाफोरा मावफुंजायाखै। ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बर' सुबुंफोरा जेब्लासिम रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां बारग' एनडिएफबिनि केडारफोरा उदां जाया अब्लासिम बिटिआर गोरोबथाया गोजोन गोरोबथा जानो हाया होनना लिरनाय नुनो मोनो। मोनसे दुखुनांथाव रादाब। बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीनि अनसुला फिसाय रन्जन कुमार मोसाहारिया रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा गोबाव समनिफ्रायनो डायबेटिस बेरामजों जुजिनानै दंमोन। नाथाय दिनै फुंबिलिनि समाव बिथाङा गावनि न'आवनो अनसुलि बिसि सुलेखा बसुमतारी आरो नखरजों लोगोसे बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलांबाय। बिथांनि अबथिरा रुंसारि जानाया जोबोद दुखुनांथाव। मख'नो गोनांदि बिथाङा बिजनि बान्दुब गोजौसिन फरायसालिनि बारग' फोरोंगिरिमोन। लोगोसे बिथाङा अनजिमा गैयै बर'नि मेथाइ लिरदोंमोन। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों। बिथांनि रुंसारि जानायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', बिटिसिनि एमसिएलए अमर बसुमतारी बिथांमोना गोथौ दुखु मोननाय फोरमायो। बरपेटायाव मोनसे मुगैथावना जाथाया जालाङो। 1 बोसोर 6 दान जानाय खुदियाखौ बिमाया गोबौ सिखाजों सुथारो। बरपेटा जिल्लानि सारथेबारियाव जायो बे जाथाया। बुथारग्रा बिमाखौ जया मण्डल होनना सिनायथिनाय जादों। बुथारग्रा आइजोनि सायाव फिसाय नरेश मण्डलआ पुलिसनि आखायाव केस होनायनि उनाव पुलिसआ दायनिगिरि बिमाखौ हमो। जया मण्डल आरो नरेश मण्डलनि नखरा रांखान्थियारि जेंनाजों भुगिनांनानै दंमोन। बेबादि थासारिनि समावनो बिमाया फुंनि समाव खुदियानो आहार दौना होयो। बेबादि समावनो बिमाया हरखाब न' सिंनिफ्राय दरजाखौ उल्था थाला मारिनानै गुबुन फिसाफोरखौ बायजोआव दोनो। दरजाखौ मारिनायनि उनाव खुदियाखौ बिमाया सोबानो हमो आरो हरखाबै बिमाया खुदियाखौ गोबां खेब गोबौ सिखाजों सुयो। जायगानि सुबुंफोरा गथ'खौ रैखा खालामनो नागिरदोंमोन, नाथाय गोब्राब जोखोम जानायनि थाखाय गथ'आ जायगायावनो जिउ गोमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।